खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं आमिना स्वर्गियारि। 17 जुलाइ खालारखालि बर'नि मुंदांखा थुनलाइगिरि गुनेश्वर मोसाहारिया 73 बोसोर बैसोआवनो अबथिरा रुंसारि जानायखौ बर'नि मिरु बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायनाय जादों। गाहायै बिथाङा बर' थुनलाइ जौगानाय हाबा मावनायाव गोबां गोहोम दं होनना जों नुबोनाय जादों। बिथांनि बेबायदि रुंसारि जानायखौ बर'नि मिरु बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायनाय जादों। दानिया फै मिरु बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायनाय माखासे लिरथाय नायदिनि। बेयाव ओरैबायदि लिरदों जे मुस्रि गुनेश्वर मोसाहारि मुंदांखा थुनलाइगिरि रुंसारिखौ बर' थुनलाइ आफादा दुखु फोरमायदों। बर' थुनलाइ आफादा मुंदांखा थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरि, समाज सिबियारि मुस्रि गुनेश्वर मोसाहारि रुंसारि जानायखौ गोथौयै दुखु फोरमायदों। बिथाङा 16 खालारखालिनि मोनानि 10 रिंगायाव रुंसारि जालाङो। बिथाङा सासे गागि थुनलाइगिरि महरै दायना बर' खन्थाइयाव 2010 मायथाइयाव समेश्वरी थुनलाइयारि बान्था, 2012 मायथाइयाव साहित्य अकादेमि बान्था मोननो हायो। रुंसारि मोसाहारिया गसाइगाव बिएड कलेजनि गायसनगिरि गोरायुंमोन आरो गोबां थुनलाइयारि सोलोंथाइ, समाज हारिमु फसंथानजों लोब्बा थानानै हाबा मावलांदोंमोन। बिथांनि जिउ खहायाव बर' हारिया सासे सानसुमै आरो थुनलाइयारि गोमानांबाय। बिथांनि जिउ सोलेरा आलो गोजोनै थाथों बिखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। मुस्रि थरेन बर', आफादगिरि, बर' थुनलाइ आफाद। गोजोन्थों।